BPF हिसाबै दिनै जोबोद दुरबल जाबाय मानोना हाग्रामा महिलारिनि जि आगसि आगदा जे लिडारफोर दङमोन बिथांमोना दिनै UPPआव फैबाय गोबाङानो दिनै BJPआव थांबाय दिनै बिथाङा हारसिङै जानानै दङ दा बेनिखायनो बिथाङा ओरै हाखुवा जाबाय थादों निस्सय बेखायनो फैबाय थानाय बिसायख'थियाव हाग्रामा महिलारि बा BPFनि जेनेबा बेयाव बाथ्रा फैया जोङो UPPL हिसाबै मोजां मोनसे रिजाल्ट जोङो होनो हागोन जोङो फैगौ सेप्तेम्बर दानाव जानो गोनां काउन्सिलनि जि बिसायख'थि बे बिसायख'थिनि थाखाय जोंनि दोलोआरि जिखिनि इसिङारि जिखिनि दाथायफोर बेखौ जोङो थिग खालामगासिनो दङ 40 समष्टिनि गेजेराव जोङो बोरैहाय मोजां मोनसे रिजाल्ट जों देखायनो हायो बिनि थाखाय बुथ सनमिलनि जों खालामबाय थादों दिनै सालबारियाव खालामदों आरो गासैबो 40टा समष्टियावनो जों बेखौ खालामनो थांगासिनो दङ अलरेडि क'क्राझार आरो चिराङाबो दिनै जोबगोन दिनै जोङो बाक्सा तामुलपुर उदालगुरि बेयाव जोङो खालामलांबाय थागोन दा बे जों जाहैबाय जोंनि UPPL हिसाबै जोङो इसिङारि माखासे जिखिनि जोंनि दाथायफोर बेखौ जोङो गासैबो दिनै थिग थाक खालामगासिनो दं हाग्रामा महिलानि बाथ्राबाव फैया BPFनि बाथ्रा फैलिया मानोना BPF हिसाबै दिनै जोबोद दुरबल जाबाय मानोना हाग्रामा महिलारिनि जि आगसि आगदा जे लिडारफोर दङमोन बिथांमोना दिनै UPPआव फैबाय गोबाङानो दिनै BJPआव थांबाय दिनै बिथाङा हारसिङै जानानै दङ दा बेनिखायनो बिथाङा ओरै हाखुवा जाबाय थादों निस्सय बेखायनो फैबाय थानाय बिसायख'थियाव हाग्रामा महिलारि बा BPFनि जेनेबा बेयाव बाथ्रा फैया जोङो UPPL हिसाबै मोजां मोनसे रिजाल्ट जोङो होनो हागोन जोंहा बेखौ दिनैनि जिखिनि थासारि बे थासारिनिफ्राय जों हमदांनो हायो BPFआथ' सरकार दागोना थांनाय बोसोरब्रै सिगांनिफ्राय गाबोन सरकार जागोन होनबाय थादों खिन्थु थाङै थुङै मा जाबाय बिथांनि लोगो आफादगिरिफ्रा बिथांनि जे जिल्ला आफादगिरिफ्रा दिनै गुबुन दोलोआव बारलांजोब्बाय BJPआव दिनै बिस्वजित दैमारिया बारलांबाय सोरबाया बारलांबाय दा बेखायनो हाग्रामा महिलारियाव दिनैहाय एकदम जुनियर माखासे मानसिफोरखौ लानानै बिथाङा गिदिंथिंबाय थादों बेखायनो रायजो राजाया नायो जे बिथांजों आगसि आगदा सोर दंबावो गैबावा दा बेखायनो बिथाङा खुगानि बाथ्रा बुंदों नाथाय प्रेक्टिकेलि बेखौ निस्सय बिथाङा खालामनो हानाय नङा बेयाव जोंहा MCLA दंखायो जोंनि आरो दिनैहाय UPPL हिसाबै जों बिराद स्ट्रं मानोना गोजोन थासारि लाबोबाय आरो हारि माहारिनि गेजेराव दिनै फोथायलायनाय फैबाय आरो जोंनि प्रमद बर' जोंनि आफादगिरि बिथांनि सायाव दिनै जाथि माहारिफ्रा दिनै जोबोद मोजां मोनसे बिथांनि सायाव बिश्वासाव लाखिदों फोथायनाय लाखिदों आरो 26टा दिनै हारि माहारिफोर दङ बेयाव बे हारि माहारिफोरनि भिजन डकुमेन्ट बानायबाय गोजोनजों लोगोसे जोंहा निरापत्ता फैबाय गासैखौबो लानानै दिनैहाय फैबाय थानाय सेप्तेम्बर दानाव जानो गोनां बिसायख'थियाव जों जे नैबे सालबारि समष्टिखौ जोङो मोजाङैनो उथ्रिनो हागोन बेखौ जों नुदों मानोना दिनैनि जि बेयाव फैनाय सुबुं अनजिमा बेनो फोरमायो आरो बियो दिनैहाय फैबाय थानाय सेप्तेम्बर दानाव आरोबाव बे बारायबावगोन बे एकदम रोखा